जों माने दा खामानि मावनो थांनांगौ बिराद गिदिर गारि गाखोदों नै लोगोफ्रा नै ड्राइभाराबो नै सालायगासिनो बाथाथार गोरलैथार ड्राइभारा आंनासो सिथायखायो नायलांबाय था लोगोफोर जायगाया माबायदि देखायजोबगोन नायलांदो लोगोफोर मेन रड मोनबाय होखावदों हनै गारियाबो बिराद गिदिर गिदिर दखान फिसा दं नै बेयाव जों सिगां सोबग्रा नै बेयाव लामाया मासे बारल'यो आरोना आंनि लोगोफोर बिराद मोजां जायगाया नै बेयाव एसे माबा बारल'गोन आरोना ट्राफिक जाम्पार नै बारल'बाय दिनैनि ब्लगआ बिराद इन्टारेस्ट जागोन लोगोफोर हाग्राबो दं नै एसे बिराद सिथायखायो बाथाथारनो ड्राइभारा जोंना फैबाय नै दा मोनफैबाय जोङो माने बिराद गिदिर आरो फुख्रिया नायलांबाय था लोगोफोर नायलांबाय था बिराद बुरजा फुख्रियाबो जा गुवारलै आयौ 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 हनै दाउब'फ्रा फालो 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 बाबरे बाब बेयावसो नुबायलै आयौ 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 ओरैबायदि गिदिर फुख्रि बेयाव माने ना हगारगोन दै सोथ'वाखै सोगासिनो बेजों माने पाइपजों सोगासिनो इनै बिराद लें लें बिराद गुवार माने बे फुख्रिया पापा फालो फालो दाउब' मा नायनो नै बिथिं दं लोगोफोर दं माने बेयाव खामानि मावनो फैदों आरोना दै सोनो लोगोफोर बिराद बरिया नायलांबाय था दिनैनि ब्लगआ बार बारदों माने बिरादनो नैथिंबो दं फुख्रिया बिराद गुवार नै बिनिफ्राय लानानै बिराद गुवार आरोना फुख्रिया रुगुंखौ जेनथेनसो नुयो नै लोगोफ्रा नायनो थांदों ओजोंहाय नै दाउब'आ बाब बुंनानै मोजां नाय लोगोफोर दाउब'खौ बाबरे बाब देन्जारलै दाउब'आ लोगोफोर नायलांबाय था दाउब'खौ देखायलांबाय थागोन आं लोगोफोरा मोनहैबाय आरोना दाउब'खौ नायनो थांनो नागिरदों बिसोरबो बिरजोब्बाय नै माखासे दाउब' गोजा बेयो माने ओरैबो दं फुख्रिया बिराद गुवार स' लोगोफोरा आं खाथियाव थांनि बिरोना मायो नायनि दाउब'खौ नायलांबाय था लोगोफोर जों मोनफैनाय लोगो लोगो दाउब'आ बिरहांबाय नै माखासे बिरबाय आरो माखासे दंबायो बिरहांबाय नै बिरजोब्बाय लोगोफोरा मोनहैबाय खाथियाव जों माने बेरायफैदोंमोन आरोना नायफैदोंमोन ओरैबो दं फुख्रिया बिराद गुवार आं मोनहैस्लाबनाय नंला खाथियाव दा बिरजोब्बाय नै लोगोफ्रा माने सिगिहरबाय ओंखायनो बिरबाय बाब रोमै रोमै नुहरबायलै सयथिनोबो बाब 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 आरो दंबायो ओजोंहाय नै बिरलागासिनो बिसोर माने माथो हैबायना ओंखायनो बिरजोब्बाय